Ay, mana ya? Şerak, 같이. Ahora, ya şerak. गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि बे शुटिंआव फैनायनि थाखाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरग्रोबाय आरो आं दिनै बे शुटिंआव सोलिगासिनो दं जोंना सानथाम जाबाय आरो ना रानिं सानथाम सोलिगासिनो दं ओमफ्राय बे शुटिंआ बिहामजो नांगौ पार्ट 2 बेखौ आंनो प्रडिउस खालामदों ओमफ्राय जोंना ब्रादार माइकेला स्क्रिप्ट डाइरेक्सन गासिखौबो बेनो बानायजोबदों आरो ओरै केमेरायाव थाबाय जोंना पेटारसन गोबां आर्टिस्टफोर दङ आरो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिनो मेन आर्टिस्टआ जाहैबाय जोंना मैखोम आरो दैजि बिथांमोनानो मेन रलखौ लादों ओमफ्राय बे भिडिअखौ आंनि चाइनिज प्रडाक्शनावनो नुनो मोनगोन नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामलांबाय था जोंखौ जौगाहोलांबाय था जाहाथे जोंबो माने उननि समाव आरो बेनि बांसिन शर्ट फिल्मनिफ्राय आरो फुल फिल्म बानायनो हानाय बायदि नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालाम बेनो आंनि बुंनांगौआ बेखौ जों सेप्तेम्बर नङाबा अक्ट'बर फार्स्ट उइकफ्राव जों बेखौ रिलिज खालामनायनि जों थिरांथा लादों